Minimum charge is Sampai beda. Hiyo ni smart payo. Sengko yo pai mai ya, sengko so je pai nom song pai. Maka tong. Already 27 kilometer him ka 27 kilometer him ka जों तिनि फं 7 नि सिमे नखारै इगा जों तिनि ताबो 20 kilometer him नाय 20-21 kilometer almost 50 kilometer तिनि जों him नाय target इगा 27 kilometer him थाय पर जों माइखप चानन जुनो व्यवस्था के पारखौ सिनि अ जागाव नंपुलाय द्रबनो तामबुमु बिनय जमातिया हंगाके चंद्र जमातिया चैत्र देवर माके बरगर नबो निनि शेप रख खाली दङ जो बरन सिनि जामुंनि अरेंजमेंट फैगा कस्टमर्स थाखाय आमबागै बरन बेलाय बेलाय खामबाय आरो याथे थुबो जानि बादि याथे किसैमा तक बायसा बे खूब बियावै दङ दे बायसाबो सातं मुत्रि तंखाबा गेसिनि नागालेण्ड नि फाइने रबो बाक्सा गमदासरनि फाइने र जतनो लगरै हिमबाय बायका के बाक्सा किसा लेंजाक बायका बरफ किनि प्रेक्टिस करिबा लामा अदगन बरफ रेस्ट मोना बायका के जतन हामबाय नरना आशीर्वाद बाय आंखो तो लेंलिया सातुं तुंगै बुवाथिबाय ते लेंलिया नि मोनासि अखैमा बुसिलिया लेंमा बुसिलिया एकटा एक्सट्रा एनार्जी बाय आं ता किमि दंगो ते 21 किलोमीटर हिमै थांनाय के सुदानो सिमि नायसाइता तंनाय दे जतन तिब्रासन भागे जानि जात्रि सुसा जबा खिलै दे हामबाय যত বায়ারো সিনিলামতানারি ভাই ভাই দি যত বায়ারো Baksa badam rate di, baksa balanga hordi, baksa asre. Hai bai di joto bayaro. Vámonos el pico. Sí, basta.